Long live, APB long live, Dr. Anjali Demari long live, Dr. Anjali Demari long live, APB राजखान्थि हान्जाखौ थारैनो खम समनि गेजेराव गोख्रों रोदा सुनाय बायदि नुनो मोनदों मा फोरमायगोन थारैनो जोंनि थाखाय बे अनएक्सपेक्टेड माने 3 months कमप्लीट जायैनि सिगाङावनो गोबां जोङो कमिटिफोरखौ दानो हाबाय आरो दाथ' 3 months कमप्लीट जानाय लोगो लोगो जोंहा गुटे बिटिसिनि गासै डिस्ट्रिक्ट कमिटिफोरा दाफुंजाजोबनाय जाबाय बेजों लोगोसे ब्लक आरो प्राइमारि कमिटिसफोरखौबो आनखि बुथ लेभेलनि कमिटिफोरखौबो दाफुंनाय जाबाय आरो रायजो राजानि जि मदद बेयो जोंखौ थारैनो थुलुंगा होगासिनो चिरां जिल्लानि दिनैनि बे निसिमा ब्लकखौबो दाफुंबाय औ दिनै निसिमा ब्लकजों लोगोसे निसिमा प्राइमारि लोगोसे आमथेका प्राइमारि बेखौबो लोगोसे दानाय जाबाय मोनथाम कमिटि दिनै रायजोफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों रायजोफोरनिफ्राय गोबां मोजां अनसायनाय मोनदों आरो बे गिदिर एरियानि रायजो राजाफ्रा ओरैब्लाबो जोबोद सांग्रांखा खारन बिथांमोना थांनाय गोलाव समाव जा बर'नि सोमावसारनायफोर बेफोराव मैखोमै बाहागो लानाय खस्थ' मोननाय आरो बे हानि बिगोमा जानो हानायनि आन्दोआवबो माने एक्स एनडिएफबिफोरनि जि बिहोमा दङ बेखौ बिथांमोना बावाखै दिनै गासैबो बैसो जानाय मानसिफोरा बेफोर खोथाखौ रायखांदों जोङो थारैनो साबायखर बावो बिथांमोनखौ जे हारिनि थाखाय जायफ्रा बावसोमदों मावदों बेखौ जे बिथांमोना गोसोआव लाखिदों इसिबां बोसोरनि उनावबो आरो बेबादिनो दा गासैबो ज' जानानै जोंखौ मदद होनो थाखाय बिथांमोना थांखि लादों बिसायख'थिनि थि खालारखौ फोसावाखैब्लाबो सेप्तेम्बर दानाव जागोननि बाथ्राखौ बुंदों दा बे बिथिङाव खुंथायाव थानाय आरो बेरेखा हान्जाफोरा सोमावसारनायखौ गोख्रोङै ओंखारनायखौ जों फिल मोनदों बे बेलायावहाय दा एपिबि राजखान्थि हान्जाया दिनैसिमाव मोनबेसे सिटआव गेलेगोन आं बारे बारे सोंबाय थानाय जायो नोंथांखौ लोगो मोनोबा बेसेबां सिटआव गेलेगोन बे नोंथाङा जेरै गले गले सोंबाय थादों आंबो गले गले बेखौनो फिननाय होबाय थानांगोन जे जोङो दायो रिपर्ट लाबाय थादों अबयसे जोंहा दाख्लै 8 तारिखआव जितु सिडब्लिउसिनि मिटिं दंमोन बेखालि जोङो थांखि लाबाय जे दायो केन्डिडेटनि थाखाय एप्लाइ खालामनो जुरिजेननो हासिगोन आरो जोंनियाव अलरेडि एप्लाइ खालामहांबाय गोबां माबानिफ्राय समस्थिफोरनिफ्राय आरो बेबादिहाय जोङो लासै लासै आवगायलांनोसै नायगोन माबे समस्थियाव बेसेबां जों गोख्रोङै खामानि मावनो हागोन आरो मोनब्रैजियावनो होजोबनो हागोन हाया बेखौहाय जोङो बे गावबा गाव डिस्ट्रिक्ट कमिटि आरो ब्लक कमिटिफोरनिफ्रायनो जों रिपर्टफोरखौ लानाय जागोन आरो जोंनि जितु दा गुबुन गिदिर गिदिर हान्जाफ्रा होंगो दोंगो जथुमा खुंगासिनो दोङो सोरखाराव थानाय हिसाबै बेनिफिसियारिफोरनि जों माबायावहाय अपोजिशनाव थानायब्लाबो गोहोगोरा पार्टिफोर जों लासैहै ओंखारसिगोन बे मासनिफ्राय जोंबो रायजोनि गेजेराव ओंखारसिगोन जोंहा जिहेतु गासै स्ट्राक्चारा दा कमप्लिट जाबाय दिनैनि बिबुंथियाव मोनसे खोथा बुंदोंमोन जोंनि भटारफोरा 500,000 गेजेरावनो गावखौ फानो होननानै दा बे बेलायाव खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि बे भटार रायजो राजाखौ मा सांग्रांथि होनो सानदों जोंनि गोबाङानो दा आथिखालावहाय माने एज ए होल दिनैनि पलिटिक्सखौ जुदि जों नायोब्ला बे पियरलि माने कमार्शियेल बादि जाबाय नाथाय एपिबिआ बुंबोबाय थादों जोङो फैसा आरो नंखायनि सायाव थागोन आरो बेबायदिनो जोङो रायजो राजाखौ खावलायनो लुबैयो खारन गोबां समावहाय जोंनि रायजो राजाखौ थाखा फैसाजों बायो भटार्सफोरखौ थाखा फैसाजों बायो सोरबाया 500आव बायजायो सोरबाया 1000आव बायजायो जोंबो गावनि भटखौ फानो नाथाय जेब्ला जोङो गावनि भटखौ फानगोन अब्ला आंहा उनाव आरो 5 बोसोराव मोन्थाय गैया जाहैगोन सासे मानसिया जेब्ला आंनि भटखौ बायनानै थांगोन आं बिनि उनाव बिनि खाथियाव थाङोब्ला बिथाङा देरहाखांनायनि उनाव बिथाङा बुंगोन नोंनिफ्रायथ' आं भटखौ बायदोंसो स' बेबादिहाय गावनि गोथार भटखौ रावबो जाहाथे थाखा फैसाजों फाननाय बा बायनाय खालामहोआ बेनि अनगायै जोंनि इयुन जोंनि यां जेनेरेशननि एबा लाइमोनफोरनि इयुननि गोजोर राजखान्थिनि थाखाय मोजां मोनसे आबहावानि थाखाय जों साफ्रोमहाबो बिबान दङ आरो बे बिबानखौ गोसोआव लाखिनानै जों दानिफ्रायनो जाहाथे गासैबो कसियास जानानै थायो आरो मानोना जों साफ्रोमनिबो आखायावनो बे गोहोआ दङ जों सोरखौ गोहोआव लाबोगोन जों माबादि फिउचार राजखान्थि नागिरो माबादि जोंनि इयुनखौ नागिरो समाजनि हारिनि बे जायगानि इयुनखौ माबादि नागिरो बेयो जोंनि आखायावनो दङ बेवहाय बेखौ साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाया साननानै मोजां गोग्गो थांखि लानानै भट होगोन होननानै आं आसा खालामो